बैसागुआव गामिनि लाइब्रेरि गोदानखौ दुवार मुखुलि खालामदोंमोन। बेजों लोगोसेनो थामा बुख्रुबनाय बादिलायनायबो होनाय जादों। भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामदो। गावजों गाव बर'जों बर'नो लाइक साबस्क्राइब शेयार खालामलायदो। फिदिंना हो मानसिखौ फिदिङासै नामा? Siapa nak rokok? Mami begini nak video. Si Gundi yang punya ya dia nak katakan dia. एसे बावगान जाथारबायलै बाब आंलाय मोनसिगोन खोमासो मोनदोंमोन प्राइजखौ। जाथारसैमोन। देरहासिगोनसो मोनदोंमोन आङो। थांनायाथ' थिगानो जादोंमोन। सानजा बुवालासिनो फिदिङाबा जायो आन्दाया फिदिङाबा। दानिया गायदे थांगोन गायदे। हगारना हो लामाया हगारना हो। लारु गामियाव थांसिगोन लारु गामियाव। ओइ लाबदांखै गिदिंबाय। खिथाहरलायो। लाबदांखैसो फैबाय। नों बुथारसै? आं बुरा बेनो ना। माइकआ मा जादोंमोन? माथो बेनो बेसे? बेलेग लादों बेलेग। बे ससेल' थांनानै बुनायालाय बोरै नांगौ जाखो? खरके मुसाहारि। बिनि उनाव खरके मुसाहारि फैगोन। बिथाङा थारमाने आधा बथलखौ लोंथारगोन जाहैदों आरो बियो। जायासै थांबावनांगौमोन। दे खावसिनांगोन लासैनो। जादों दे जादों। नै आन्दायहैबाय। जाबाय। आखिथिं एसे मोनबा जाबायमोनलै। आरो मा खाबावगोन मा बुबावगोन नामा? हा? होमबालाय दोंसे मोसानो रेडि जादो। मोसागिरि बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय रेडि जानानै थादो बेनिफ्राय जों फोजोबनोसै। हेलौ टेस्ट। Gaya.